Hi friends, आं दिनै मोनसे भिडिअ बनायनो नागिरलायबाय आनबक्सिं भिडिअ। नै बेनो बुस्थुआ, नै बेनो। ओमफ्राय दा आं बेखौ आनबक्सिं खालायनोसै। आं मा बुस्थु खोन्थाया, नोंसोर नायबानो जाबाय आरो मा बुस्थु। अब्लाबो लोगोफोर आं आनबक्सिं खालायखांबाय खेबसे, आं आनबक्सिं माने आं खेबसे नायखांबाय आरो। ओमफ्राय दा आं नोंसोरनो बेखौनो देखायनो नागिरदो आनबक्सिं खालामनानै नायलांदो नोंसोर मा बुस्थु। खिन्थु आं खोन्थाया दे नोंसोरनो। नै बेनो बेखौ बे खेथाबनानै बे खेथाबा आरो ओमफ्राय बेखौ भिडिअ माबाया हेडफोन सोग्रायाव टुइट सोना होयो ओमफ्राय गोसोबानो जाबाय। दा नोंसोर आं टेस्टिं खालामनायसै जेनेबा आं दा बे बुस्थुखौ लगायालासिनो होननाया माबायदि खोनायो ओमफ्राय आरो दा बेखौ लगायनानै होननाया माबायदि जायो नायदो। नै एबार हेडफोन सोग्रायाव बेखौ सोना होबाय। दा एबार माबायदि खोनादों नोंसोरो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' मिथिला, नोंसोर माबायदि खोनादों बेखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो। नै माबायदि खोनादों खोन्थाहरबानो जाबाय आरो। ओमफ्राय जोंनि साइडखौ नायै आं जिखुनु आनबक्सिंल' खालामदों आरो लोगोफोर। आनबक्सिं खालामबाय, ओमफ्राय खालामनानै नोंसोरनो बेखौनो देखायनो नागिरबाय। बारा लायाखै लोगोफोर, 300 लादो, 300 लादो। दिनैनिफ्राय आङो बेखौ लानोसै आरो भिडिअ बनायनायाव। बेखौनो एबार लानानै भिडिअ बनायनोसै। नोंसोरबो नुबाय थासिगोन आं भिडिअ बनायबा। ओमफ्राय नै फुरा फुख्रिलाय। स' लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। मा होनो ओरैनो आनबक्सिं फिसासा सट्टु मट्टु फिसाथार ओरैनो फिसा मोनसे भिडिअ बनायबाय आरो। मा होनबावनो, जुदि भिडिअखौ आनबक्सिंखौ मोजां नुदोंबा लाइक खालामदो। एसेनोसै लोगोफोर।